Lugutin tanda tu langsung dengan mengenal sarana negara di seluruh di dalam asunan bagu konservatif bagu. Jatuhnya hamba जों ताबुक आसारामबारी विधानसभा केन्द्रनि 30 नम्बर बुथ तपसा गामियाव बोसालाय चिनी IPFT नि फाइनाय ताकुक तै बुकुक संनो लामजाक सबु 57 families नि 222 voters दिनै IPFT याकारै दिप्रामो थाव बरक joining खालायका बरनो जों लामसगो बुबाग्रानि फानतेबो कराकंनाय आसारामबारी तिप्रामो थानि मार्जिन तेबो बारायनाय चिनी বিশ্বাস अरनि যারা warriors এবং নেতৃবৃন্দরংনি সামুঙ্গো 95% ভোট जोंरो तिप्रामो था दलमान नाय बेलाय बेलाय हम जतन हामबाय निजरा मानन बागै काय जों दाउ जतसे थानसा तिप्रासा थांजानान बागै जतसे जों थानसाव एकदम दरकार नांसुगै दंगौ जों यकनान मुसुं खासिन तिप्रासार आवन बागै न आं बो आनचलिक पार्टी खायमां खायमां न अनेक दुखु कष्ट मानखा हायपानो बखा तंमाया जों जातिनि बागै सामु खायनाय रावबा खायनो हाय उबाग्रानियाव थानसाव जों खाबाय खुबाय जत हामजागै जों रावतिनि जयनिं खालायो IPFT नि पद तंमानि IPFT नि अञ्चलनि प्रेसिडेन्ट तंमानि ताइ डिभिजन कमिटिनि मेम्बार्स मुंतामा नन्दला देबबाबु Diploma thalong le, bubagra ke.